नङाबा थफ्लाखौ बस'गोन आं मगर क्यों तो माबोरै माल सार दिनै जों रायज्लायनायजों डाबल मिनिं बड' भिडिअनि सायाव तो बेवहाय नुनाय खोनानाय गासैखौबो फांफं हिसाबै लाबानो जाबाय बिदिब्ला फैयो आरो बारा हाराम खालामासिनो जागायनोसै आइए देखते हैं ओइ मा हिरु गिदिर देखायनो फैदोंलै नोङो ओइ मेडाम मोदोमाव आखाइ दाहो नङाबा थफ्लाखौ बस'गोन आं तो नोंथांमोना खोनागासिनो बेयाव थफ्ला बुफ्रुनायनि खोथा सोलिगासिनो आसोला थफ्लाखौलाय मानो बुफ्रुनो लुबैदो तो नोंसोर मिथिनो हादो बे मा थफ्लानि बागै बुंदों थफ्ला माने थफ्ला अरिजिन थफ्लानि बागै बुंदों नोंसोर साननो हादो बेयो बेनि थफ्लानि बागै बुंदों नङा नङा बेयो अरिजिन थफ्लानि बागै बुंदों नङाबा थफ्लाखौ बस'गोन आं थफ्ला बुफ्रुनोथ' मोजांनि बाथ्रा रायजोफोराबो सापर्ट दं नोंसोर थफ्ला बुफ्रुयोब्ला उनाव मा जायो बेफोरखौ जेबो मिथिया मा थफ्ला बुफ्रुनो आंनि बे थफ्ला बुफ्रुना मा खालामबाय थादों उनाव थफ्ला बुफ्रुखांबा जोंनाव खबर होबानो जागोन नेक्स्ट सोब्बाय थाग्राथ' दंना आंनाव बेखौनो सोबदो ओइ आं बालायलाङोहाय बिदिखौ थुदो सना बै खनायाव नों सोबलाय आं सोबलायबाय थानोसै ओहो मा सोब्लो सोब्लायनि बाथ्रा सोलिबाय दं जोंनि बे एसेमाना बेखेवना हो रायजोफोरनो क्लियारिफिकेसन नांगोन नोंसोरनि सोब्लो सोब्ला बाथ्राखौ जों जेबो बुजिना मोनाखै एसेमाना नायबावनि मा जायो मानसि थांलाय फैलाय जायोलै उसुबिदा जायोलै ओहो तापा तो बाद दे आजिर भिडिअ'खौ किमानते खेक करिलु जेबो गानाखै